जिउनि दिगखौ थिक खालाम आयदाखौ लानानै चिल्ड्रेन एन्ड इउथ डेभेलपमेन्ट प्रग्राम हाबाफारिया दिनै जोबलांबाय। चिरां जिल्ला बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि सिङाव थानाय सालगुरि बाप्टिस्ट गिर्जानि लांगोनायाव थाइखाजरा एरिया बाप्टिस्ट चार्च लाइमोन आफादनि बानजायनायाव चिल्ड्रेन एन्ड इउथ डेभेलपमेन्ट प्रग्राम हाबाफारिया दिनै गाजा गोमजायै खुंफुंजाबाय। मख'नाय जायोदि बे हाबाफारिखौ थांनाय 1 अक्ट'बरनिफ्राय 5 अक्ट'बरसिम खुंबोनाय जादों आरो थुक्राझार, बामोनगाव, आमटेका, बरफोथार, क'क्राझार, ढेकियाजुलि, गहपुराव बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियाव गथ'सा आरो लाइमोनफोरनो गियान होनो थाखाय NBBCA उदालगुरिनि लेङाइ आफादगिरि प्रान्जल दैमारिया बोसोनगिरि आलासि महरै बाहागो लाफैदों। लोगोसे मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै लाइमोनफोरखौ जिउनि दिगखौ थिक खालाम आयदानि सोमोन्दै लानानै सुंद'यै बोसोन होयो। बे हाबाफारियाव 600निबो बांसिन गथ'सा आरो लाइमोनफोरा बाहागो लादों। सानबानि हाबाफारिजों खुंफुंनाय बे हाबाफारियाव बायदि बायदि फोरोंथाय होनाय आरो बादायलायनायाव साबसिनै दिन्थिनो हानायफोरनो बान्था होनाय जायो होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो थाइखाजरा लाइमोन आफादनि आफादगिरि बिस्व इस्लारिया। दिनै जोंनि थुक्राझार बर' बेप्टिस्ट एस'सिएशननि बानजायनायाव गासै ओनसोलावनो बा एरियायावनो गावबागाव मोनसे एरिया थायो, गोबां गामि जथायनानै मोनसे एरिया। बे एरियाफोरावहाय मोनसे चिल्ड्रेन एन्ड इउथ डेभेलपमेन्ट केम्प फाथिनाय जादों। बे चिल्ड्रेन एन्ड इउथ डेभेलपमेन्ट केम्पनि गेजेरजों साफ्रोमबो ख्रिस्टियान जोहोलाव जोहोलावजोफोरनो जेरावहाय फरायसालि बन्द'खा बे टाइमाव क्लासा बन्द' जानानै दंखायो, मोनसे इसोरनि गाहाम बाथ्रानि नलेज होनायजों लोगोसे संसाराव सासे ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला हिसाबै जोङो माबोरै समाजनि मोजां खामानि मावनायाव हेफाजाब होनो हागोन, बाइबेलाव जिसु ख्रिस्ट'नि जा होनाय बाथ्राफोर बा बुंनाय बाथ्राफोरखौ जों माबोरै फल' खालामलांनो हागोन, मडेल सासे ख्रिस्टियान सेंग्रा सिख्ला एबा जोहोलाव जोहोलावजो जानानै बर' समाजखौ जोङो माबोरै दैदेनलांनो हागोन, जौगाफुनाय हारिनि गेजेरजों फेर फाथिलायनानै जोंबो माबोरै जौगालांनो हागोन, बेफोरबायदि गासैबो बाथ्राखौ नोजोर बोनानै ख्रिस्टियान चिल्ड्रेन एन्ड इउथ डेभेलपमेन्ट केम्पनि गेजेरजों सोलोंथाइ होनाय जायो। आरो बे सोलोंथाइ होनायनि दिनै सानबानि जोबथा सान। बे साननि गेजेरजों सानबानि गेजेरजों जोंनि थुक्राझार बर' बेप्टिस्ट एस'सिएशननि गेजेरजों जोङो जा सोलोंथाइखौ बा मिसना जा सोलोंथाइखौ होनो हाबाय, बेयो जोंनि बर' हारिनि गेजेराव मोजां गोहोम गोग्लैगोन आरो फिथाइ थायगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। जेन' बर' ख्रिस्टियानफोरा बर' हारिखौ दाखांनायाव, बर' हारिमुखौ फोगोमनायाव बा जोंनि जा रिति निति बेखौ फोथांना लाखिनायाव मैखोमै बाहागो लानो हायो। गासैबो इसोरनि सायाव जों सोनारबाय। डेफिनेटलि, मानोना इसोरनि बाथ्रानि गेजेरजों जोंनि जा सेकुलार नलेज बा विजडम मोननांगौ दङ, बेफोरखौ जोङो रिजायनानै जों होलांनो हायो। मानोना डिसिप्लिन, अबिडियेन्ट, जेन्टेलनेस, हाम्बलनेस बेफोरो बांसिन धोरोम बिजाबफ्राव थायो। आरो बियो स्पेसियेलि बाइबेला साइन्टिफिक मोनसे रिलिजियास बुक हिसाबै बेनि गेजेरजों एस ए हिउमेन बिइं जोंनि समाजाव माबोरै सान्थि गायसनगोन, सान्थि गायसननोबा डिसिप्लिन माबायदि जानांगोन, डिसिप्लिन जायोब्ला जोंनि गेजेराव माबोरै एस ए हिउमेन बिइं जोङो माबोरै खौसेथि थांनो हागोन, बेफोरखौ जोङो मोननो हायो। आरो सोलोंथाइजों बेहा गोबां सोमोन्दो दङ। Sure, definitely it is happening in BTC एरिया। BTCनि बायजोआव खोब खम जोंनि बर' ख्रिस्टियानफ्रा जाग्लुंनाय लोंग्लोंनाया BTCनि बाहेरायाव बिराद खम, बेखौ जों मोनदांनो हायो। खिन्थु BTCनि सिङाव दिनै नोंथाङा जेसेबां बार दङ, जेसेबां जोंनियावहाय धाबाफोर दङ, जेसेबां जोंनाव रेस्टुरेन्टफोर दङ, बावहाय थांनानै नायै जाग्लुंनाय लोंग्लोंनायखौ गुबुन रिलिजियास समाज बर' समाजनि गेजेराव
खिन्थु जोंनि जा बर' ख्रिस्टियानफोर बिथांमोना माने बेनिफ्राय रेस्ट्रिक्टेड थानाय हिसाबै न'निफ्राय आनज्रायनानै बिमा बिफानिफ्राय आनज्रायनानै जेब्ला बिसोरो धाबायाव थांगोन जेब्ला बिसोरो रेस्टुरेन्टाव थांगोन बा मा होनो बै मोनानि मोसानाय बायदिसिना क्लाबाव बाहागो लागोन मेक्सिमामलि बेफोरबायदि माने वर्ल्डलि इन्जयमेन्ट खालामनानै गावनि जा वे अफ लिभिं बेनिफ्राय आनज्रायनायखौ जों नुनो मोनो बे मोनसे समाजाव गाज्रि इम्पेक्ट गोग्लैयो बेखायनो बदनामा बारा जागासिनो दं आरो बेफोरखौ माबोरै रैखाथि होनो हागोन बेनि थांखिजोंनो चिल्ड्रेन एन्ड इयुथ डेभेलपमेन्ट प्रग्रामफोरखौ लानाय जायो।